Oi, logoफोर बिराद मानसि बा बेरायनो नाया गरमदो खुलुमनाय थाबाय गासैनिसिमबो माने आं मानि सायाव भिडिअ खालामगोन बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ मानो होनबा जोङो पाठसालायावहाय मोनसे हलाव सिनेमा नायनो थांनो नागिरदों सिनेमानि मुङा जाहैबाय रघुपति दा बे सावथुनखौ जोङो नायनो थांगासिनो दं आरो दा थांनानै माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामलांदो नै दा जों मोनफैबाय पाठसाला माने सिनेमा हलखौ मोनसिगोन आरो एसे थांबावबानो मोनगोन नोंथांमोना नायलांबाय थादो मानसि मानसि दंब्रा बरिया नुदोंलै केमेरायावबा खैथायावब्रा स'आलाय बबेलिसिलै नै जों सिनेमा हल मोनफैबाय नै बिनो नै दा जों हाबफैबाय नै सावथुना बेनो नायदो ओरै हाबलांनोसै जों टिकेट दानखाबाय नालाय नै दा जों हलाव मोनफैबाय बेनो हला रायजोफोर एसि रुमखा डेन्जार माने सिङावहाय भिडिअ लानो होआ आरो सिनेमा देखायबाथाय नै दा जोङो नायनानै ओंखारबोबाय माने tuh selai tuh phải selai semua romo lại cái gì đó là cái romo đi xin cái gì